हेलौ लोगोफोर, नै जोंना स्कुलनि नालेंखर बिफां जावखुदों। नै जा गिदिर जाबाय नै बिफाङा, बेखौनो जावखुनानै दस्रायाव गायस्लायसिगोन। बिराद गोथौ हाखर जावनांबाय नै, माने बेखौ दोनबाय थायोबा बे देनां फिथाइ थायोबा एसे उसुबिदा जागोन नालाय, बोरैबा रिक्सफोर दङ, गथ'फोर थानाय माने बोरैबा फिथाइफ्रा खर'फ्राव गोलैदेरजानो गिनांगौ। दा नै दा जावखुखाबाय नै, नायलांबाय थाबानो जाबाय जों बबे जायगायाव गायगोन बेखौ जावखुनानै। सेस खदालजों जावजोबदों बेखौ, खदालजोंनो सेस। दे दे दे, थिखोनांगौसो थिखोनांगौसो, बोलो गोरा गोजाथार नै दे। दे थिखोथारनांगौसो। हाबाय हाबाय हाबायानो, साक्सेसफुल। दाला लांनांसिगौल' बेखौ, नारखलबाव दे नारखलबाव, बोलो गोरा गोजाखालै। बिदिनो ओरै थानो दा ओरैजाय बोलांसै। दा बेखौ बै मोनसे जायगायाव आराम गायसिगोन आरो। थांगोना थाङा नोंथाङा खमायना खालामहरदो, नोंथांमोननिबा थाङोना थाङा, फिथाइ मोनजाना मोनजाया बे बिफांनिफ्राय कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना। हाखर फबनांगौआ दायथ'आ बिसिनि जाबाय नै, दाना फबजोबनांगौ बिसोर हाखरखौ। दे फबदो दे, हाखर फबग्राफ्रा इसोर नै, जावखुग्राफ्रा आलदा, फबग्राफ्रा आलदा, थारमाने ओरै बुद्रुबोथारबायलै, एकदमबारे बुद्रुथारबाय। ओ बाहुबलिनि, ओ बाहुबलिनि बोलो गोरा गोजाखा। बुद्रुबाय नै। One, two, three, go. नै फबखांसिगोन ना दंबावो माथो एसे गैला नै एसेल'सै हाखरा। जावनोनो हाया जावग्राफ्रा आखाइजों हरनायसो बुरजासिन थांगोनदां। आयौ नै दा हाखरा जावखांबाय, नै हाखरा जाबाय नै, बेखौ लाबोसिगोन एबाराव। बे सु दंलै, बे खिजुर, बेयो नैबे खिजुर बिफां गैयो नै सु दं, हाबो बियो जै बोरैबा माबाथाय हाबगोन बियो। One, two, three. One, two, three. जाबाय, सिदा गायदो दे। गायखांबाय नै दा, बिराद मोजां गायबाय नै। सिदा बानायदो। मानो बाबा होनो मोनगासिनो आङो। खुलुमोना गोदो जोंनानै जोथेदोंलायनो। बिगुरखौ जिरजोबखांबाय दाना सिङाव खलथा दंना मिथिया। जोबस्राङो। खेला गेलेनायाव गावखौनो बलारा जुदि बेट्समेनजों नांलायफ्लांबा सिक्स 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 हरजाबाय थाग्रा। नै दा गायखांजोब्बाय नै हाबाय कमप्लिट जाबाय नै। मिसन साक्सेसफुल ना? साक्सेसफुल जाबाय नै मिसन साक्सेसफुल। टाइमबो लाबाय। टाइमबो लाबाय औ। बेखौ जावखुनानै गायनांगौबो गोरलै नङा खोनाबाय मेदाम? सोरबा सोरबा बेखौ जावखुआलासिनो खस्थ'खौ नुयोब्ला नांलासो होनखागौमोन। उम। उजिबोदों हजोंनिफ्राय थिखोनो हायाखै।